खुलुमबाय सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो दायो मोननैसो बिथिङाव बा दानि जि मोनसे सनितपुर जिल्लायाव थासारि सोमजिबाय थादों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल अर्थात BKWSC आरो BTR खौ लानानै एसे गोरोन्थि सानलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेखौ आङो जिल्लानि नेहाथारि हिसाबै एसे बेखौ रोखायै फोरमायनो सानदों। जोङो सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव जोङो प्राय 7 टाइम्स अर्थात 7 बारसो जोङो मेल खुंनाय जादों जिल्ला भित्तियाव। बेवहाय जोङो बर'नि मोनफ्रोमबो आफादखौबो बेयाव लिंनाय जादों आरो बिथांमोना नुजाथिदोंबो। बर' साहित्य सभा, NDFB, जोंहा खौसेथि बर' सुबुं आफाद, वमेन जास्टिस फराम, लोगोसे बाथौ गौथुम, हारिमु आफाद गासैखौबो लानानै जोङो प्राय खनस्नि जोङो मेल खुंनाय जादों आरो एबसुखौबो लिंनाय जादों। मोननै मोनथाम मेलाव बिथांमोना थानो हायाखै, बे गुबुन खोथा। किन्तु दायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा जेरैबायदि बुंबाय थादों जे मिरु EBPO बा सनितपुर जिल्ला EBPOआ रायजोखौ सोङालासेनो बर' कसारी काउन्सिलाव बिथांमोनखौ लिस्टेड खालामनानै बर' कसारी काउन्सिलाव जुर जबस्ति सोनो नागिरदों होननाय खोथाया एक्चुअलि बियो नंखाय। खारन जोङो प्राय इतिमध्ये आङो बुंदोंआनो, नांगौबा जोङो जायगाखौबो बुंनो हायो। ढेकियाजुलि बिष्णुराभा हाई स्कुलावबो जोङो मेल खुंदों गासिबो आफादखौ लानानै। बताबारि LP स्कुल, गुरामारिनि सिङाव थानाय बताबारि गामि LP स्कुलावबो जोङो मेल खुंदों गासिबो आफादफोरखौ लानानै। गुरामारि रंगमन्च, ज्योति बिष्णु रंगमन्चआवबो जोङो आफाद खुंदों आरो लोगोसे गुवाहाटी बड'लेण्ड भवनाव दाखालि बावैबो गार्जेन मिनिस्टारनि लिंनायाव गासिबो आफादफोरा बेयावबो नुजाथिदोंमोन आरो लोगोसे ढेकियाजुलियावबो मेल खुंनाय जादों आरो बेवहाय गासिबो रायजो राजानि दल संगठननि मता बेनोमोन जों बर' कसारी काउन्सिलाव हाबथ'नांगौ आरो जिहेतु बर' कसारी काउन्सिलाव हाबब्लाबो जों ओंखारनो हायो। बेखायनो जोङो सिद्धान्त लादों जोङो हाबथ'नानै इयुनाव जोङो बर' कसारी काउन्सिलनिफ्राय NOC लानानै BTR आव जिहेतु हाबनो हागोन। थिग उदाहरन हिसाबै जोंनि एग्जाम्पल हिसाबै जुदि बुंनो थाङोब्ला धेमाजि जिल्लायाव, मरिगांव जिल्लायाव गोबां बर' रायजो राजाफोरा बर' मिसिं अट'नमास काउन्सिलाव हाबसनना दङमोन, नाथाय बिथांमोना NOC लानानै बर' कसारी काउन्सिलाव हाबफैदों। थिग बेबायदिनो मरिगांव, नगाव जिल्लायावबो बर' गामिफोरा टिवा काउन्सिलाव हाबसनना दङमोन। बिथांमोनाबो टिवा काउन्सिलनिफ्राय NOC लानानै बर' कसारी काउन्सिलाव हाबदों। थिग बेबायदिनो जोंनिया जि क्राइटेरिया गोग्लैयो, बर' गामिफोर दङ खोला पार्टनि क्राइटेरियाव गोग्लैयो। बर' गामिफोरा बर' कसारी काउन्सिलाव हाबथ'नानै बर' कसारी काउन्सिलनिफ्राय NOC लानानै इयुनाव जोङो BTR आव थांनो हागोनखौ जोङो मिथिदों आरो बियो जोङो गोबां दैदेनगिरिनिफ्राय मिथिदों, मिनिस्टार मनला बिथांमोननिफ्रायबो मिथिदों। बेखायनो जोङो हाबथ'नायखौ लुबैदों आरो अबयसे बे 162 गामिनिफ्राय गोबां ओनसोला जेरै थेलामारा ओनसोल आरो हयथ' सोरबा सोरबा ओनसोला थानो हागौ। बेखौ जोङो जुर जबस्ति खालामनायनि खोथा नङा। बिथांमोना जुदि थानो लुबैयाखै जेबो नङा, बिथांमोना ओंखारनो हागोन। बियो भिलेजआ लिस्टेड जादों, बे बिनि ओंथिया बे नङा दे बिसोरो काउन्सिलाव हाबजोब्बाय। बिनि उनावबो मावनांगौ गोबां दङ। बे सार्भे जागोन, भिलेज नटिफिकेसन जागोन, मण्डलनि दारा सार्भे जागोन, गावबुरानि दारा सार्भे जागोन आरो बे सार्भेखौ खालामाबानो जाबाय बे अट'मेटिक दानलांगोन आरो UBPOआबो बेखौ दानना होनायनि दायित्व लागोन जाय ओनसोला बर' कसारी काउन्सिलाव थानो लुबैयाखै। आरो बेखौ मोनसे आं मानगोनां आफादगिरि एबसुनि खोरोमदावारि सारखौ क्लियार बुंनो सानदों। बिथांमोना जेखौ UBPOखौ दुसिबाय थादों, UBPOआ बै समनि दुलाराय बर' फरायसालिनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारजोंबो खनले रायलायदों आरो गोबांबार बर' कसारी काउन्सिल लोगोसे मिरु UBPOआ सनितपुर जिल्लायाव फैनानै बर' मोनफ्रोमबो आफादजों खनले सावरायदों। हाबनांगौ होननानै सावरायाखै, दा मा थासारि जाबाय थादों बेखौसो फोरमायफैदों। बर' कसारी काउन्सिलाव हाबनायखौ खुनु जुर जबस्ति खालामफैयाखै, नाथाय जों रायजो राजायासो बेयाव हाबनांगौ, हाबथ'नो लुबैदों। जिहेतु 6 बोसोर जों नेबाय, नेयाखै नङा, जों नेदों। नेनायनि उनाव जोङो
बेखौ थिरांथा लादों जों बर' कसारी काउन्सिलाव हाबथ'गोन उनाव NOC लानानै ओंखारलांगोन। थ' बे मोनसे आङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ क्लियार खालामबाय। रायजो राजा नोंथांमोना बेयाव गोनो गोथो जानायनि खोथा नङा। जाय थानो लुबैयाखै जेबो नङा, नोंथांमोना थायाबानो जाबाय, भेरिफिकेसन खालामनो होआबानो जाबाय, खोथाया बेनो। नाथाय माखासे ओनसोला थागोन। दा गुरामारि बायदि ओनसोला माब्लाबाबो जोङो क्राइटेरियाखौ बेयाव क्राइटेरियायाव जे गोग्लैगोन बेखौ नुहराखै। तेजपुर टाउनाव थानाय बर' गामिफोरा जे बेयाव बिटिआरआव हाबगोन बेखौ जों नुहराखै। बेनिखायनो जों बर' कसारी काउन्सिलाव दानो हाबनांगौ होननानै जों थिरांथा लादों आरो बेबायदिनो गोबां जायगाफोरा हाबनो लुबैदों। बेखायनो बिथांमोना हाबनायखौ जों आसा खालामदों आरो हाबाबाबो बिथांमोननि खोथा, बेयाव दुसिलायनायनि खोथा नङा। बेखौ आङो क्लियार खालामबाय। आरो बे लिस्टखौ साबमिट खालामनायावबो आं मोनसे आरो क्लियार खालामनो सानदों। जोङो जिल्लानि खोला पार्टनि बे लिस्टखौ साबमिट खालामनायावबो जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय जादों। गाहाय नेहाथारि जिल्लानि एबसु गाहाय नेहाथारि हरिचरन बसुमतारी बिथांजोंबो सावरायदों। बिथाङा बै समाव बुंदोंमोन जे आदा खोला पार्टनि बर' गामिफोरखौ नोंथाङा लिस्टखौ जुदि होनो सानदोंबा होनो हागोन दे होननानै बिथाङाबो फोरमायनायखाय आरो जिहेतु इलेक्शना आसाम सरकारा फोरमायदों खोब खम समनि गेजेराव नभेम्बर, डिसेम्बर बा अक्ट'बरनि गेजेराव जिहेतु जानो थांगासिनो, बेखायनो बे मोनसे गल्डेन चान्सखौ जों खोमाना लानो जों सानाखै। आरो बेखौ जुदि बोरैबा बारहोनो हायोबा जिहेतु जों इयुनाव माला हाबगोन खुनु थिरांथा गैया, बिटिआरआवबो गैया, BKWSबो गैया। बेखायनो जों बेखौ बेयावनो हाबथ'गोन होननानै थिरांथा लाबाय आरो बेखिनिखौ क्लियारिफिकेसन आं जिल्लानि UBPOनि गाहाय नेहाथारि हिसाबै फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।